ओरैनो गासिबो रेडि कारन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि माने एसेम्ब्लिया जायखिजाया रायजोनि एसेम्ब्लि बायदि कारन जोंहा बड'लेण्डआव लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिनि गोहो दं फाइनान्सियेल गोहो दं माने बियो मोनसे रायजो बायदिखा ओंखायनो बे रायजो बायदि मोनसे आयेन आफादा जेरैबायदि थानांगौ बे अलरेडि बड'लेण्डनि माने आयेन आफादनि हलाव बा बिनि बिल्डिंआव फ्राय दङ गासिबो मात्र जनायनि मासिया एसे खममोन बेखौ जों बानायजोब्बाय दा 126 गासै एमएलएआनो बेवहाय जिरायनो हायो गतिके बे हिसाबै जेबो प्रब्लेम गैया बाखि जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय मानव गेदेर चिफ प्रमद बर' आरो स्पिकार कातिराम बर' बिथाङा जिखिनि जोंनो नांगौ बेखौ गासिबो खालामनानै होजोबगासिनो दङ आरो बे मथे जोंनि एसेम्ब्लिया गाबोन जिरायनायाव गासैबो बिथिंनिफ्राय खुनु उसुबिदा गैया मानव गेदेर गभर्नरा सफैखाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा मोनायाव सफैसिगोन आरो बिनि उनाव गाबोन गासै माने मन्थ्रि आरो मानव गेदेर एमएलएफ्रा गासिबो सफैजोबगोन गतिके 12 बाजिनिफ्राय जागोन सेसना बेवहाय जेबो उसुबिदा गैला गासिबो रेडि जाजोब्बाय गाबोन जाहैबाय जोंहा ओरैनो मोनसे ट्रेडिसन हिसाबै बियो मोनसे रां बावजा जथुम बाजेट सेसनाव गभर्नरा बिबुंथि लाखियो आरो गाबोनबो गभर्नरनि बिबुंथि दं गिबियावनो बिनि उनाव स्पिकार्स इनिसिएटिभआव जों मोनसे आयदा लायो स्पेसियेलि जेखौ जोंनि एसेम्ब्लिफ्राव बायदिसिना एसेम्ब्लिनि जिथु हाबाफारि बेयाव माने सावरायनाया बारा आबुं जाया माने गुवारै सावरायनो हाया नाथाय माखासे गोनांथार माने माबाफोर थायो मा होनो जेंनाफोर थायो इसुफोर थायो बे हिसाबै जों मोनसे आयदा लायो दा गाबोननिया स्पेसियेलि जोंनि 10थि सिडुल ओनसोलाव बोरैहाय जोङो माने गासिबो बिथिङाव जौगानायखौ लाबोनो हायो आरो माब्रैहाय जोङो बेखौ बांसिननिफ्राय बांसिन गोहोगोरा खालामनो हायो जाहाथे बे 6 सिडुल एरियायाव बिसोरो माने बे जायगानि जेंनाफोरखौ गावसोरनो सुफुंनानै लानायाव माने मा होनो सम्भब जायो ओंखायनो ससिय' इक'नमि एन्ड अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ 6 सिडुल एरिया गाबोननि जिथु सावरायनाय जोंना माने मा होनो सामाजिक रांखान्थियारि आरो गासै बिथिंनिनो 10थि सिडुल ओनसोलाव जौगाथाय लाबोनाय बिनि सायाव गाबोन सानसे बिनि सायावनो गाबोन सावरायनाय जागोन ना एसेम्ब्लियावथ' गासिबो एमएलएआनो थानांगौ एमएलएआनो एसेम्ब्लिनि थाखाय एसेम्ब्लियाव फैयाबाथ' एमएलएआनो नङा समस्तिनि मानसिफ्रा बिसोरखौ माने रावबो मोजां मोननाय नङा खारन समस्तिनि खोथा बुंनो आरो हादोरनि खोथा सावरायनायाव बायदिसिना माने मा होनो माखासे गावनि माने अपिनियनखौ होनो थाखायनो एमएलए गतिके एसेम्ब्लियानो एमएलएनि गतिके एमएलए बिथांमोना बयबो फैगोन सोरबा जुदि लोमजानानै दंब्ला मानानै दंब्ला बे गुबुन बाथ्रा